खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि नारायणपुर गामिनि गंसे नखरनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 10 नं कसुगाव बियाबाव खेबसेनो नखरसेनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 10 नं कसुगाव बियाबाव नारायणपुर गामिनि बिरनामय ब्रह्मजों लोगोसे नखरनि गासै सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै एनडिएजों सायख'जानाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैयो बेखौबो मख'नांगोन दि बिथां बिरनामय ब्रह्मनि नखरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा दिनै जयन्त बसुमतारीनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों बिथां बिरनामय ब्रह्मआ जगदान जाखांनायनि उनाव बिथां बिरनामय ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोनि गोबां खामानि मावसेयावबो बिथाङा जेबो मोनफुंनो हायाखै बिपिएफ दोलोआव एसेबां खामानि मावसेयावबो जेबो मोनथायखौनो मोनैनि थाखायनो नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय होननानै फोरमायो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां बिरनामय ब्रह्मआ मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै खारना जाहैबाय जे आङो बहुत दिन बिपिएफआव दंमोन दा बिनिफ्राय आङो बिपिएफआव थानानै बिपिएफनि जे बिपिएफनि सासे सदस्य जानानै आं बिपिएफनि एसे एनै खामानि मावबोदों दा बिनिफ्राय फैयै फैनानै जे जोंहा इउपिपिएल दोलोआदि इउपिपिएल पार्टियादि थांनाय इलेक्सनाव देरहानानै जे रलिं गभर्नमेन्टआव खामानिखौ मावगासिनो दङ दा बेयाव मोनसे बेले बेजे खोथा खोनासंनायाव आङो बिपिएफआव बारलांदों दा बेयाव माखासे खामानिखौ आङो बिपिएफनि जानानै खामानि मावनानै नैबे दा इलेक्सनाव देरहानानै बिपिएफआ माबाया इउपिपिएलआ रलिं गभर्नमेन्ट जाबाय दा ओंखायनो आंनि खर'आ बैसोनि लेखा हमदांनो मोनदों जे जिखि जाया जे पार्टियानाखि रलिं गभर्नमेन्टआव सोलिनानै दं बे पार्टिखौनो आङो आंनि गोसोजों आंनि गियानजों जे बिसोरसो माने सिदायै कर्मखौ स्पस्तयै मावलांगोन आरो बिनिफ्राय जोंनि बिटिआर ओनसोलनि डेभेलपनि खामाय दा बेफोरबो बे इउपिपिएलनि रलिं गभर्नमेन्टआसो खामायखौ मावगोन बेखायनो आङो बे इउपिपिएलनि दोलोनि जिनिखि खामाय मावदों मावब्लाबो माखासे मानसिया मावाखै होनना बुंदों आं बेखौ एरगारनानै आंनि गोसोआ बे इउपिपिएलखौनो मोजां मोननानै आङो आंनि गियानजों आंनि जे परियाल बा आंनि फिसाला सासे दा बेखौनो माने मोनसे खोथा दङना आंल' जुदि बेयाव जयेन जाफैयोब्ला न'खर परियालखौ नोङो एसे मोजां सामलायहैदो ओरैबायदि मोनसे खोथा बुंनाय दङ दा ओंखायनो आङो आंनि फिसाखौ संगेथ' लानानै आङो बे इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय जादों बिबान दङमोन नामा आंहा बिपिएफआव बिबान गैया खिन्थु आङो नैबे थांनाय इलेक्सनाव बिसोर माबानायखाय आंखौ जयै नारसिननायखाय आङो स्टेरिं कमिटिनि प्रेसिडेन्ट हिसाबै स्टेरिं अफिसखौ आं सलायदों औ आङो बिरनामय ब्रह्म आङो नारायणपुर आङो माबा बे गार्डेनपुर प्राइमारिनि नङा आङो नैबे हर इउनियन गाम्बारि बिल प्राइमारिनि
बेंखनाव आंनि न'आ दा बेनो आं दा माने मानसि खोथा लानानै बा खुनु मानसिनि आभास लानानै आं UPPL आव फैयाखै आंनि गोसो सुद्धजों आङो बे UPPL आव जा एसे सहाय होनो हायो बेखौ आंनि खर'आव रुजुननानै आं दिनैहाय बे UPPL आव जयेन जाफैनाय जाबाय फिफा फिसा साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन